Bai Kalaikya Hasini Rungsrung Mung Tongkor, Party Mungno Shezawi, Tangsalo Hasini Montri Okrani Tongthai Nogbus Kango, Kadumani Funungani Tangmani, NSU Aini Adong Rock, Piaba Lama Kucharono, Kasuinar Kaborno, CRPF Zawan Rock, Abuni Yagulo, Romitilang Kaborno Police. Foरोंनाय बियालनि बागै हास्टे गोनाङै बाय कलाइख्या रोंस्रुं मुंनि गोजां तंखर पियाबा आबुनो तुयै मुंसा साक्थार मुंना हारिया हास्टेनि रोंबेदेकते हास्टे हाफां अपाति मुंनो शेजावै टांसालो हास्टेनि मन्त्रि अक्रा डक्टर मानिक साहानि तंथाय नगबस कांगो खादुमानि फुनुंनानि थांमानि NSU आइनि आदं रक पियाबा आइजियाम साखाम नगबस कांगो न लामा गोजारो कासोइनारा खबरनो CRPF जावान रक आबुनि यागुलो लामाव आजुगै खादुमानि फुनुक लाइख्या NSU आइनि आदं रक Manjaka NSU आइनि हास्टे आजुफां सम्राट रयनो खबै गुबुन आदं रक आबुनि यागुलो चाया लामा दै प्रटेस्ट खालामनायनि ककशिल जामुंगो रमितलां खबरनो पुलिस পুলিশ জ্বালিয়ে দিয়ে এই রাজ্যের বর্বরচিত আক্রমণ করছে প্রতিবাদ জানাই CRPF বাহিনী দিয়ে সরকারটা থাকবে না आबहावानि हास्टे हाफांनि साकाव दालबिदाल ककशिल जामुंथि साका NSU आइनि हास्टे आजुफां सम्राट रय आबुनो तुयै मुंसा साक्थार मुंना हारिया हेनके बोसकांनि सालतेबो कतर सबाव अंखरनाय हेनै दामरक मुंरुखा NSU आइनि आदक रक राजाखर आगुलिनि सिमि प्रणामनि कक्थुम चिनि खरां